गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोनजों एबसुनि जर'खा सावरायमेल। क'क्राझार जिल्लानि बासबारि दख'रा एबसुनि बानजायनायाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय सानसुमै रायजो राजा बिथांमोनजों जर'खा सावरायमेल लानाय जायो। सावरायमेलखौ बेखेवना होयो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि। गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी। आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि बुंथिगिरि जनक कुमार उजिर, नेहाथारि निजोम बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिर नार्जारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि सोमदोन ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि थानेश्वर ब्रह्म, थुनलाइ नेहाथारि हेमन्त बसुमतारी बिथांमोना सानै बर' सुबुंखौ ड्राग्सजों लोगोसे एरेस्ट खालामदों। खौरांनि बायदिब्ला दिनै फुंबिलि समाव निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव बङाइगाव पुलिसआ मोनसे सुलुंनि बिथाजों क'क्राझार 28 बोसोरनि राहुल नार्जारि आरो 30 बोसोरनि दिलहार बसुमतारी मुंनि सानै लाइमोनखौ 35.5 ग्राम हेर'इनजों लोगोसे हमनाय जायो। हमनो हानाय खौरांखौ बङाइगाव पुलिसआ समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बिटिआरनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ जौगालु बिथांखि बेखेवदों। दिनै एसअपिडि आसुनि नेरसोननि जोहै गरेस्वर बियाबनि रामगाव गामिनिफ्राय टाकुरि बाजार पश्चिम बालाहाटी रेलालसिम लामा बानायनायनि अन्थाइ खुन्थियाखौ एमसिएलए पबित्र कुमार बर'आ बेखेवना होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। थांनाय 6 फेब्रुवारि खालि रुंसारि जालांनाय क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि सासे गोख्रों मावथि रातुल ब्रह्मनि गाबोनै खुंनो लानाय सारादुखौ मिरु जिल्ला ब्लक प्राइमारि इउपिपिएलनि मोनसे हानजा आरो पाटगाव दख'रा एबसुआ दिनै खौसे दुखुथिया रुंसारनि न'खराव थांना खबर लाहैदों। कंग्रेसनि दैदेनगिरि सनिया गान्धीनि फिसाजो प्रियंका गान्धीआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै फिनजाथाय होदों। दैदेनगिरि प्रियंका गान्धीआ बुंदों, आंनि आइया रान्दि, आफाया हादरनि मुंख्लं आरो आइखौ अपमान खालामनो आसामनि गिबि मन्थ्रिया गोनांथि गैयामोन। राजखान्थिनि जेंना जेंसिनि सावरायालासे मानो हादरनि बारग' गाहाय मन्त्रि राजीव गान्धीखौ हेमन्तआ अपमान खालामनांगौ होनना गोख्रों फिनजाथाय होयो। माखासे सान सिगां गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा उत्तराखन्डआव बिजेपिनि बिसायख'थि फोसावनो थांना आगुनि गाहाय मन्त्रि राजीव गान्धी आरो सनिया गान्धीनि फिसाज्ला राहुल गान्धीखौ सोरनि फिसाज्ला होनना सोंलु खालामदोंमोन। बिनि उनाव राहुल गान्धीनि बिनानाव प्रियंका गान्धीआ फिनजाथाय होदों। बिटिआर सरकारा गाहाम सावस्रि आरो टिबि बेरामनि सायाव सांग्रांथि होदों। बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांनि दैदेननायाव दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटिआ बिटिआरखौ टिबि बेरामनिफ्राय उदां खालामनायनि थांखिजों साइक्लथन हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गोबां सरकारि बिबानगिरि आरो मावसुमाफोराबो बाहागो लायो। जोबथा खौराङाव दङ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि फिजिक्स आयदानि एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर बिनिता पाठकआ वुमेन एक्सेलेन्ट एवार्ड 2022 आव साइन्स एन्ड इन्जिनियारिं बर्डनिफ्राय सायख'जानो हादों। बिथाङा आइजोनि बे देरगाथाव खौरांखौ आसामनि राजखान्थि दोलो एजिपिनि आफादगिरि लरेनजिति गगैआ गाहाम हामलायनाय बावहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।